खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ'आव आंनि ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। फिसारि डेभेलपमेन्ट कर्प'रेसननि 3 मावख'गिरिया जामिन मोनबाय। जापानिज एनकेफेलाइटिसखौ आबुङै फोजोबस्रांनो हाया बुंदों अशोक सिंघाल। 20 जुन विष्णुराभा दिबसनि सानाव 3 सिभिलियन बान्था होगोन। आफ्लागावआव रुंसारि थानेश्वर नार्जारि कमिउनिटि हलनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। 1 जुलाइआव आसामाव फैगोन जापाननि गाहाय मन्थ्रि। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम फिसारि डेभेलपमेन्ट कर्प'रेसन एबा ना फिसिनाय बिफानाव गेदेर केलेंकारि खालामनानै हमजानाय ना फिसिनाय बिफाननि 3 मावख'गिरिया जामिन मोननो हाबाय। स्पेसियेल जाज कर्टआ जामिन होबाय फिसारि डेभेलपमेन्ट कर्प'रेसननि हमजानाय 3 मावख'गिरिफोरनो। फिसारि डेभेलपमेन्ट कर्प'रेसनाव गेदेर केलेंकारि खालामनानै हमजानाय 3 मावख'गिरिफोरा जादों पद्मकान्त हाजरिका, बिरेन्सि अधिकारी आरो ज्यतिष सइकिया। बै 3 सोरखारि मावख'गिरिया माखासे कौटि रां बेले-बेजे खालामनायनि अजदाव हमजादोंमोन। बबेखानि बै 3 काराप्टेड मावख'गिरिफोरा पुलिस बिफाननि गोहैलो खालामनायनि थाखायसो बिजिरसालिनिफ्राय जामिन मोननो हाबाय होननानै अजद थिखांदों। रिपर्ट बायदिब्ला केस नं 298/2022 नि बागै बिजिरसालिया मिथिहोनाय जायाखैमोन। जाउनाव पद्मकान्त हाजरिकाया भिजिलेन्स आरो एन्टि काराप्शननि केसआव गोजौ बिजिरसालिनिफ्राय जामिन मोननो हायो। गावनि सावस्रियारि जाहोननि थाखाय जामिन मोननो हादों पद्मकान्त हाजरिकाया। नायबिजिरग्रा हान्जाया फोरमायनाय बायदिब्ला बै 3 मावख'गिरिया 2017 निफ्राय 2021 मायथाइनि गेजेराव 7.14 कौटिसो रांनि बेले-बेजे खालामनायनि सन्देह खालामनाय जादों। नायबिजिरग्रा हान्जाया फोरमायनाय बायदिब्ला बै 3 मावख'गिरिया 2017 निफ्राय 2021 मायथाइनि गेजेराव माखासे मावफारिया आरो थिखादारफोरनि बेंक एकाउन्टआव 7.14 कौटिसो रांनि बेले-बेजे खालामनायनि सन्देह खालामनाय जादों। रायजोआव गोब्राबै गोसारनाय जापानिज एनकेफेलाइटिस बेमारनि सायाव गेदेर बाथ्रा बुंदों सावस्रि बिफाननि मन्थ्रि अशोक सिंघालआ। सावस्रि मन्थ्रिया दिनै बुङो दि थांनाय 10 बोसोराव आसामनि सावस्रि खोन्दोआ थोजासे जौगाखांदों। रायजोआव गोदान देहा फाहामसालि फसंनाय जादों आरो गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाबो गेदेर जौगाखांनाय सोलिगासिनो आरो बेखौ आसामनि साबसिन सावस्रि फसंथान बुंनो हायो। बबेखानि जापानिज एनकेफेलाइटिस बेमारा बोसोरफ्रोमबो मोनसे थिखानाय बोथोराव गोसारो। बेखौ सोरखारा आरो रायजो राजाफ्रा आबुङै होबथानो हाया होननानैबो सावस्रि मन्थ्रिया बुंदों। आसाम सोरखारनि हारिमु बिफाननि बानजायनायाव फैगौ 20 जुन विष्णुराभा दिबस फालिनो थाखाय लाहार-फाहार खालामनाय जादों। विष्णुराभा दिबस फालिनाय सानखौ लोब्बा लानानै बै सानखालि आसाम सोरखारनि 3 सिभिलियन एवार्डखौ गथायनाय जागोन। आसाम सोरखारनि हारिमु बिफाननिफ्राय गथायनाय जागोन बे बान्थाफोरखौ। बे बाथ्राखौ फोसावदों आसामनि हारिमु बिफाननि मन्थ्रि बिमल बराया। मख'नो गोनांदि दामोदर देव अडिट'रियाम हलाव बानजायनो लाहार-फाहार खालामनाय विष्णुराभा दिबस फालिनाय हाबाफारियाव आसामनि हारिमु बिफाना गथायगोन 3 सिभिलियन बान्थाखौ। हारिमु बिफाननि मन्थ्रिया मिथिहोनाय बायदिब्ला हादरारि थाखोनि 2025 नि आजाम पीर बान्थाखौ जिकिर शिल्पी शामसुद्दिन आहमेदनो होनाय जागोन। बेबायदिनो 2026 मायथाइनि विष्णुराभा बान्थाखौ मोसानायनि बिथिङाव सत्रिय हारिमुनि संदानगिरि मानिक बरबायननो आरो महरगिरि मधुसूदन दासनो फाइन आर्ट्सआव विष्णुराभा बान्था होनाय जागोन। 2026 मायथाइनि सती साधुनि बान्थाखौ होनाय जागोन पद्मश्री गीता उपाध्यायनो। बबेखानि आजाम पीर बान्थायाव थागोन 3 लाख रां लोगोसे सती साधुनि बान्था आरो विष्णुराभा बान्थायाव 2 लाख राङै थागोन होननानैबो मन्थ्रि बिमल बराया बुंदों। क'क्राझार जिल्लानि आफ्लागावआव दिनै कमिउनिटि हल लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। रुंसारि थानेश्वर नार्जारिनि मुङाव गोदानै कमिउनिटि हल लुफुंनाय जागोन आफ्लागावआव। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रुंसारि थानेश्वर नार्जारि कमिउनिटि हल लुफुंनायनि अन्थाइ खाम्फाखौ दिनै बेखेवनानै होयो बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो एमएलए रबिराम नार्जारिया। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन एमसिएलए जुबिराज बसुमतारी, गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा। बबेखानि बे कमिउनिटि हलआ ओनसोलनि रायजो राजाफोरनि समाजारि, हारिमुआरि आरो बायदि हाबाफारिफोरनि थाखाय मोनसे खाबुगोनां थावनि जागोन होननानै बुंदों। फैगौ 1 जुलाइआव आसामाव फैगासिनो दं जापाननि गाहाय मन्थ्रि सानाये ताकाइची आरो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि। भारत आरो जापान मोन्नैबो हादरनि गाहाय मन्थ्रिया गुवाहाटीआव लोगो हमलायगोन आरो जथुमगोन। मख'नो गोनांदि मोन्नै हादरनि गाहाय मन्थ्रिनि बे लोगो हमलायनाया आसामजों लोगोसे सा-सानजा ओनसोलनि रांखान्थि आरो फालांगियारि बिथिङाव गोदान आगान लाबोगोन होननानै साननानै लानाय जादों। बबेखानि बेनि गेजेरजों आसामाव माखासे लामा आरो खाबुफोरा गेवनो हागौआ रोखा आरो मोन्नै हादरनि गाहाय मन्थ्रिनि लोगो हमलायनो गोनां हाबाफारिखौ देशबासिया नेनानै दं। मख'नो गोनांदि 2019 मायथाइयावबो जापाननि गाहाय मन्थ्रिया
आसाम दावबायनायनि सम आरो खालार थि जादोंमोन। नाथाय बै समाव आसामाव नोगोरारि सोदांनाय बिल एबा का आन्दलननि हिंसायारि थासारिनि थाखाय बे दावबायनायखौ केन्सेल खालामदोंमोन जापाननि गाहाय मन्थ्रिया। बेनिखायनो देग्लाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेनि सायाव सांग्रां जादों आरो गोख्रों नोजोर होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।